गोबाव समनि उनाव बिब'नि संनाय मोनजासिगोन आरो दिनैसो दायो लोगोफोर नैया मर्निंनो जोंहा आलासि फैदो दिनै सामारनि बेरायनो फैदो बिसोरो गरम बन्द मोनबाय ओमफ्राय बेयो जागोन लकेल दाउजों आलु आरो बेनिफ्राय हरलाय आं दाखायनि आरो बेनिफ्राय नैया मैथाजों लकेल दाउजों दिनै हिट जागोन बिब'नि संनाय मोनजागोन गोबाव समनि उनाव प्लास आलु फ्राय गाइखेर लाबोदों गाइखेरखौबो दायो साहा लोंबाय गोबाव समनि उनाव बिब'नि संनाय मोनजासिगोन आरो दिनैसो एन्जर जानांगोन दिनै नैया मानसिया एसे लदा दाना बेखायनो थिग गोलोमदो नैया नाय दै होबाय दायो ओमफ्राय नै टिक्लुआनो कंलेनाव दुगैनो थांगोन बेखायनो फैदो दुगैनोसो फैदो इयो दायो दुगैनायाव मब्ला लांगोन सानबाय आदै दासो फैदो गरम बन्द मोनदों नालाय कंलेनाव थांनानै थिग दुगैगोननो बियो टिकेटआबो दाम बारायबायनो जों थांनाय 100सोमोन दायो 200 बेसेबांबा जाबायनो नैया जानो जासिगोन मर्निं ओंखाम जायाखै जोङो साहा ता लोंनानै थाबाय बिसोरबो जाना हायाखैनो मालाय बेखौ फोराननांगोन बेखौ फोराननांगोन बेथ' हिट जागोन गरमानो अयथासार गरम होबाय थानोनो सुख गैला जेरावबो इमान गरम होनांगौना नैया बिब' गावदाङा फायबा बिखौ जाहोगोन होननानै लाबोना दोनखानाय बिहामजो पिकोल्सनिफ्राय अमा आसार नैया दा मोनजासिगोन आरो अमा आसारखौ अमा आसार जानोबा नोंबो बेबो अमा आसार बिराद गोसो बेबो जानो मोनजासिगोन अमा आसार बेनिफ्राय जोंनाव आंथ' अमा जाया नालाय स्पेसियेलि बिनि आखाइनि बानायनाय लकेल दाउ बेखौ मोनजासिगोन आरो दिनै गोबाव समनि उनाव दिनै मिनिमाम 5 माससो जाबाय बिनि आखाइनि मोनजायो खैदिन स्कुल बन्द होदों एक माह खैदिन थांखो दा 13 दिन जाबाय दिनै 13 तारिख नङा माबा थांबाय माबा होदों ना होआखै लिरनो हमवर्क होदों ना होआखै होआखै ए मास्टरानो खासेल' ओमफ्राय माबालाय कंलेनाव थांगोन ओइ जाहानि दुब्लियाव दुगिया नायनोसै संख्रि नांदोंना दायो जोंहा लकेल डिस बानायगासिनो दङ नैया डिसाव थागोन लकेल चिकेनजों मैथाजों ओरैनो आलुजों लकेल चिकेनजों दायो रेडि जागासिनो दङ टिकटु आं जदो दे हो बरियानो बिराद हिट जादों जानो टेस्ट खालामना नायबाय आं लाबाय नैखौ हरगोन दे आं नों थांसो जयथां नों जयथां दे जादो बरियानो हिट खाना बानलु गिदिर लाबाय संख्रि नांगोन ला नैया लोगोफोर दायो आं थाइजौ हाना जाहोनोसै इसोरनो बिराद मोजाङैनो थाइजौ लाबोखाना दोनदोंमोन 7.5 केजि दायो मासेल' दङ मोनसेल' दायो जाहोगोन नैया जाहा टिक्लु फैदो टिक्लुआ कंलेनाव थांनो लुबैबाय थादों खिन्थु बेखौ कंलेनाव लाङा दंग'आवसो दुगैहोगोन नैया दायो हानोसै बरियानो जानोसै जाबाय दे दायो जाबाय ब्लेक सल्ट होनानै बरिया मिक्स खालामनानै जानोसै आरो नैया जोंहा थाइजौ खाजि थालिर बिलाइयावसो जादो बरियानो दे बिमा फिसा जादों माने औ आरो खासेयानो दायो जों लोंसे फ्रुटि गरम बोथोरनि फ्रुटिजोंनो फ्रुट जाना थानोसै दे लुदो ओइ लोंना थां बहा थांनो हा खुरैयाव नामा खुरैयाव लोंनायनि मजायानो बेलेग
माब्रै बाबाय फोरमायलाय टिक्लुजों आंजों माटकियाव लोंसै ना आंनि मानसियानो दायो गरमाव थानो हायैनि फेन गंनै होनानै जोङो जिरायगासिनो दङ बाहेरावनिया जग दङथ' बाजै बिराद बरियाना गंनै फेन नांखागौ ओरैबायदि गरम दङथ'